Hello logofer, good afternoon to you all. Nonton tayo moनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना बे भिडिअआनो जादों लोगोफोर जोबोद इम्पर्टेन्ट आरोना आरो जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद माने मा होनबावनो ना लोगोफोर जोबोद दुखु जाफ्लाङो आरोना मानो होननानै बुङोबा सासे मास्टार जे नोंथांमोना बे थाम्बनेलाव नुदों बिथाङा दिनै बा मैयाफोरबो जानो हागौ जे रुंसारि जालांबाय आरोना बिथांखौ आंनि सायाव नुदों बिथाङा बबेनि आरो बिथाङा मानि आं खोन्थानो थांगासिनो दङ बिथाङा जाहैबाय माबानि उदालगुरि साइडनि माने बिथाङा सासे एलपि स्कुलनि मास्टारमोन आरो सरकारि जब मावग्रा नै बेफोरबायदि आरोना बिथाङा बेफोरबायदिनो गावनि जबनि बागै बेलेग खामानियाव बिदिनो बहुद बेफोरबायदि खस्थ' मोननायखायनो बिथाङा दुखुजोंनो फासिनांनानै फैबाय आरोना थ' बेखायनो लोगोफोर माने आं दिनै नोंथांनो आं बुंहरनो सानदों जे जोंनि सरकारा मानो बेफोरबायदि जालांगासिनो दङ मोनसेयाव मोनसे खालामग्रा नै बेफोरबायदि गाव गावनि जब थासान्दियावनो जबखौ मावालासिनो बेलेग बेफोरबायदिनो खस्थ' होजायोबा बयबो दुखु नांगोन नंगौना नङा थेवबो बेफोरबायदि फासि नांना थैलायनो नाङामोन आरोना आं बेखौ सानो आरोना माबा मोनसे जागौमोन दा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखु मानो होननानै बुङोबा बिथाङा दि जिउ गोमानानै थांखाबाय दा बुंनानै जेबो लाब गैला मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि जाबाय थायोबा नेक्स्ट टाइमाव आरो बेफोरबायदि जाबावोबा जोबोद दुखुनांथाव जागोन आरोना दानो बेबायदि दुखुनांथाव बाथ्राया जाखाबाय जोंनि सिगाङाव जों दुखु मोनदों बयबो जे जायफ्रानाखि भिडिअखौ नुदों नोंथांमोनाबो दुखु मोनदों जानो हागौ मानो होननानै बुङोबा जोंनि सासे मास्टार थैयोबा साबैसे स्टुडेन्टफोरनि थाखाय लस जायो नंगौना नङा बिथां सासे मोजां मास्टार मोजां फोरोंगिरिबो फोरोङोमोनबो जानो हागौ मानो होननानै बुङोबा सासे मास्टार सासे सरकारि जब मावग्रा बेफोरबायदि थैयोबा सोरनिबा थाखाय नैबेफोरबायदि आरोना बेखायनो माने नोंथांमोना एसेबाबो माने सान आरोना नोंथांमोना बेफोरबायदि जायोबा बेफोरबायदि खस्थ' मोनोबाबो जे नोंथांमोना खस्थ'खौ माने सहायनानै था संसारा खस्थ'जों बुंफबनाय होननानै साननानै ला नोंथाङा मालाबाबो इजि दासान गासैबो जबानो खस्थ' थ' बेखायनो आं नोंथांमोननिसिम बुङो जायफ्रानाखि मास्टार मावो बा बेफोरबायदिनो बे मानसिजों सेम टु सेम खामानि मावो नोंथांमोना बिदि दाजासै आं नोंथांखौ बुंहरो आरोना आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर लाभ इउ अल एन्ड सि इउ अन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर आंबो दासो स्टार्टिं नालाय बांद्राय माने एक्सपार्ट नङा आरोना आंबो इउटुब भिडिअ बानायनायाव थ' नोंथांमोना जास्ट बुजिबानो जाबाय बा बुजियाबा सोंहरबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय